खुलुमबाय बे समावहाय जिस्निथि बिमा माहारि माजबात बिया दुलाय बाथौ गौथुमनि से नं सिगाङा बाथौ गोथार बाथौसालियाव सोलिबाय थादों दिनै सानसेनि हाबाफारिजों बे हाबाफारियावनो जर'खा आलासि बायदियै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि जोंजों दंफैयो बिथांखौ जों मोनसे बाथ्रा माइनाव आफादनि सोंनो सोंदों खुलुमबाय आब' नोंथांखौ खुलुमबाय बिमा माहारि बिथांमोनखौ नोंथांमोना माबायदि खौरां हरनो नागिरदों मेसेज हरनो नागिरदों बिमा माहारि बिथांमोनखौ आङो ओरैबायसा मेसेज हरनो नागिरदों जे जोङो बाथौनि गेजेरजों धोरोमनि गेजेरजों जे गावनि गथ'फोरखौ मोजां लामाथिं दावगालांनो थाखाय अरायसम बाथौनियाव आर'ज गाबनानै मोनसे गुबै लामाथिं थांहोनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों जिहेतु धोरोम आफाद हिसाबै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा गोबां समाजनि थाखाय खामानि मावबोबाय थादों बे बेलायाव धोरोम आफादनिफ्राय जोंनि माइनाव बिथांमोनखौ माबायदि सोलायनाय नुनो मोनदों आङो दा धोरोम आफादनिफ्राय जे समनिफ्राय आङो दाफुंजेननायनिफ्राय माइनाव आफादखौ नैबे उदालगुरिनिफ्राय दैदेनबोदोंमोन दा ओरैबायसामोन सिगां जोंहा दाफुंजेननायाव जोङो न' हाबनानै जोङो जोंनि बिमा माहारिफोरखौ बुंहैनो गोनां जादोंमोन जे जोङो बाथौ धोरोम आफादखौ माइनाव आफादखौ जोङो सारा बुहुमाव गोसारहोनो थाखाय जोङो उदालगुरि माइनाव आफादा गोख्रों बाहागो लादों होननानै सिगांनो जोङो दाजिनायनिफ्राय बुंबोखादों दाबो जोङो ओरैबायसा नुबाय जे बै समाव जोङो हाग्रा बंग्रा लामा गेजेर गेजेरजों थांनानै जोङो मोनसे गामिफोराव जोङो नैबे माजबाद गामियावनो जोङो आथिंजों फैनानै जोङो गामि गामि हाबनानै थानसालिफोराव आर'ज गाबनो फोरोंलांदोंमोन आरो दिनैहाय फोरोंलांनाय गेजेरजों दिनै जोंहा बै समाव मेथाइ मोनसेबो रोङामोन जोंनि बाथौ धोरोमनि मानसिफोरा डिसिप्लिन गैयामोन जौ सेरेबजों गफबना थानायमोन बेनिखायनो जोङो बेफोर जाथायखौ नुनानै माइनावफोरखौ जोङो सांग्रांथि धोरोमनि गेजेरजों दावगालांहोनो थाखाय जोङो आवगायबोदोंमोन आरो आवगायनायजों लोगोसे दिनै जोङो मोनसे फिथाइखौ जोङो नुनो मोनदों आरो जोंहा मोनसे इउनिटियाव फैखाबाय सारा आसामावबो जोङो जोंनि माइनावफोरखौ जौगालांनायखौ जोङो धोरोमनि गेजेरजों जौगालांनायखौ जों नुनो मोनदों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव एबा बिमा माहारिनिफ्राय नोंथाङा जोंनि मोनफ्रोमबो आनसलिक बा जिल्ला गौथुम बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुम बिमा माहारिनिफ्राय माबायदि मेसेज होनो नागिरदों आङो नैबे मेसेजनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनि जाहाथे जोङो गासै दालायफ्रा गासै जिल्लायावनो जोङो बिमा माहारिया गोख्रों जाजोबनो हायोबा सानसे समाव जोङो बे बिमा माहारिखौ जिल्लानि गेजेरजों दाफुंसारजोबनानै मोनसे खौसेथियाव लाबोनो हायोब्ला जोङो सारा बुहुमाव गोसारनायजों लोगोसे जोङो मोनसे इउनिफिकेसनाव फैनो हायोब्ला जोङो दुलाराय बुहुमाव मोनसे बाथौ धोरोमा बिमा माहारिनि गेजेरजों सिनायथि मोनगोन होननानै आङो आसा फारिदों थांनाय बावैसो सिगांसो दुलाराय बाथौ गौथुमनि आंगोना आफादगिरि डक्टर लिदाधर ब्रह्म बिथाङा रंसाय जिल्ला दंबोथे भाबै आरो बिथांनिनो फैगौ 30 अक्ट'बरावहा सार्ट फैगासिनो दं बे बेलायाव बिथाङा मा फोरोंदोंमोन बे 30 माबायाव आफादाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिया जोंहा रुंसारि जालांदों आजाद जेनेबा खुंफुंजोबलांनो हायाखैसै बिथाङा बे दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङाथ' जोंहा जोंनि बे धोरोमखौ सारा बुहुमावनो गोसारहोदों होनबा खहा जाया मानो होनबा बिनियानो अनेक खेराइनि गेजेरजोंबो धोरोमनि माबाजोंबो बिसा लिरनायनि गेजेरजोंबो लिटारेसिनि गेजेरजोंबो गावनि नैबे धोरोमखौ फोसावलांदोंमोन दा बे बेलायाव आं ओरै होनना सानदों जे बे बिथांनि बे दाबुंथायनि गेजेरजों जे लिरथुमनानै गालांनाय बे लिरथुमनायनि बिजाबफोरखौ जे मोजाङै जोंनि बाथौआरिफोरा अनसायनानै फरायलांबाय थायोब्ला निस्सय जोङो बिनिफ्रायबो मोनसे फिथाइखौ मोनगोन आरो बेफोर बिजाबखौ बियो बै 30 माबायाव मोजाङै मबे मा बिजाब लिरदोंमोन बेखौ बियो बुथुमनानै दोननाया मोजां जागोन होनना आं सानो डक्टर लिदाधर ब्रह्म बिथांनि न'खरनिसिम नोंथाङा माबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों बिथांनि न'खरनिसिम आं बेखौनो सानदों जे बिथाङा गावसोरनि जे सारद जागोन बेयावहाय बिथांनि गोथैसिखौ मोजाङै बावनायजों लोगोसे आरो बिजाब साफायनानै बिनि मुंखौ मोजाङै गोसारहोयो बेखिनिखौ आङो बे 30 अक्ट'आव खावलायदों आरो